खालामनानै नुजाफैजोबनो हादों आरोना बेहायनो गासिबो हेल' ब्रमोन नै दायो बर'नि हाबाफारिखौ दायो लाहार फाहार खालामगासिनो दङ आरोना ओमफ्राय हेल' सोनाबार फाइनालि दायो आङो मेन जायगायाव सफैबाय आरोना ओमफ्राय बेयो जाहैबाय जोंनि क'क्राझारनि सिङाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स बे सेन्टाराव सफैबाय आं दायो दा हाबबोबाय दा लोगोफोर जोङो सिङाव हाबबोबाय आरोना ओमफ्राय जोबोद गोजोनथाव खौरां जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय ओमफ्राय जोंनाथ' दा बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय साइसेक स्टेडियामाव जोंना दुरान्ड काप ट्रफि बियो जोंना खुंफुंनो थाखाय फैगासिनो दङ समफोरा नोंथांमोनाथ' जोबोद एक्साइटेड जानानै दङ जानांगौ नायनो थाखाय जोंनि ओनसोलाव माने नुफेराखै माने एसियानि गोजामसिन फुटबल ट्रफिमोन ना ओमफ्राय जोंनाथ' फैगौ आगस्टआवनो नङा होमबा 132 ना बेसेबांबा जाबाय दा 132 खेब माने 132 बोसोर जाबाय आरोना ओमफ्राय दिनै बेखौ जोंनि क'क्राझार ओनसोलनि सिङाव थानाय क'क्राझारनि सोनाब फारसे गौरां पार्कनि साखाथियाव थानाय कालचार कमप्लेक्स बे कालचारेल कमप्लेक्सआव जोंना दिनै दुरान्ड काप ट्रफिखौ माने बरायनाय हाबाफारि लादों आरोना नङा होमबा दा बे बरायनाय हाबाफारियाव जोंबो दान्दिसेब्लाबो नुजाफैनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननो आङो जा भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो हायो दिन्थिनो नाजानोसै नङा होमबा बेनो जाहैबाय क'क्राझार ओनसोलनि सिङाव थानाय कालचारेल कमप्लेक्सनि प्लेस आरोना बियो दा जों थाबायगासिनो नैबे शिब प्रमद बर' सारजी ओरैजाय दङ दावबायसा बर' सार दुरान्ड काप ट्रफि टावार एसे प्लेसखौबो एसे नायना लादो आरोना लोगोफोर खावलासिब्लाबो दिन्थिनो नाजानोसै May I now request Srimati Nandita Gardosa, Cabinet Minister of Sports and Youth Welfare, Government of Assam, to kindly occupy the seat on the dais. Some applause for all the dignitaries seated here on the dais. Namaskar. Mumbai. People of nation and people of world, इसको आप खुलने का काम आप कर रहे हैं और जुड़ने का काम आप कर रहे हैं इसलिए मैं आपको बहुत बहुत धन्यवाद देते हैं नै जोंना दायो उपरना नार्जारि बिनानावानो गाखोबाय स्टेजआव इस मंच पर उपस्थित मेजर जनरल मोहित महेंद्र जी जो कि वाइस चेयरमैन है दुरान्ड कप के मेजर जनरल दिनेश जी जीओसी हेड ऑफ कम्युनिकेशन आदरणीय मंत्री जी श्री पीयूष ब्रह्मा आदरणीय रेल मंत्री जी and all the distinguished dignitaries to please come forward and unveil the 3 iconic trophies of Durand Cup. A huge round of applause once again.
जोंना नैबे बाइक राइडार्स बिथांमोन दङ दा बिसोरो लाइनाव थाबाय आरो ना दुरान्ड कापनि दा जोङो दुरान्ड काप ट्रफिखौ बरायनो थाखाय हाबाफारि लादों नालाय ओमफ्राय दिनै नै दायो राइडार बिथांमोन दङ बिथांमोनखौ इनभाइट खालामनाय जाहैबाय दा आरो सिगाङाव दङ नै बिथांमोना बाहागो लाफैदों बे दुरान्ड काप ट्रफि बेखौ बरायनाय हाबाफारियाव बिथांमोनखौ बाइक राइडार बिथांमोनखौ माने वेलकाम खालामदों आरो ना इनभाइट खालामदों ओमफ्राय दा बे इनभाइट खालामनायाव बिथांमोना बयबो बाइक राइडार बिथांमोना नुजाफैजोबनो हादों आरो ना बेहायनो गासिबो हेल' ब्रमोन बिथांमोनानो बाइक राइडार्स आरो ना ओमफ्राय बे दुरान्ड काप जेनाखि 132 खेब इण्डियान आर्मिजों खुंफुंजानो लानाय बे हाबाफारियाव माने बिथांमोना बाहागो लाफैदों आरो ना ओमफ्राय दायो बिथांमोना नुजाफैदों नै ओरैजायबो दंजोबो ओमफ्राय ट्रफिखौ दङ जाहैबाय बै गारियाव दोनदों आरो ना ओमफ्राय दोनदों जाहैबाय नैबे दोनदों आरो ना ट्रफिखौ बेहाय दोनदों ओमफ्राय नै बिथां सारमोन दङ साखाथियाव ओमफ्राय ओरैजाय दङ आरो ना ट्रफिया नै नायना लादो नैबेनो जाबाय आरो ना दुरान्ड कापनि ट्रफिया बेनो आरो ना लोगोफोर नै दायो बरायनाय हाबाफारिखौ दायो लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो ना ओमफ्राय दायो गारियाव थिखोबाय आरो ना नै ओमफ्राय ओरैजायबो दङ बाइक राइडार्स बिथांमोना ओरैथिंबो हेल' ब्र दायो नै बरायनाय हाबाफारियाव बिथांमोन राइडार बिथांमोना नुजाफैनो हादों आरो ना गोजोननाय थाबाय हेल' दा लोगोफोर नायना लादो आरो ना इण्डियान आर्मिजों माने खुंफुंजानाय माने दुरान्ड ट्रफि कापखौ नै दायो जोंनि बिटिआर ओनसोलाव माने क'क्राझार ओनसोलावबो नुनो मोनसिगोन आरो ना फैगौ आगस्ट'आवनो नोंथांमोना एक्साइटेड जाना दङ जानांगौ ओमफ्राय नै दायो दुरान्ड कापनि ट्रफिया नै दायो समायना रमायना दायो बेखौ बरायनाय हाबाफारि लागासिनो दङ आरो ना क'क्राझारनि सिङाव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव बे बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो ना दायो साइसेक स्टेडियामाव लांनाय जासिगोन आरो ना बेखौ प्लेग्राउन्डआव लांसिगोन आरो ना दायो स्टेडियामाव ओमफ्राय दायो नै बरायनाय हाबाफारिखौ थाग थियारि खालामगासिनो दङ आरो ना ओरैजायबो दङ ओमफ्राय गासैबो राइडार्स बिथांमोना बेहाय बाहागो लाफैदों आरो ना नुजाफैदों ओमफ्राय दायो दङ गासिबो राइडार्स बिथांमोना नुजाफैदों बिथांमोनखौ इनभाइट खालामदों जाहैबाय आरो ना इण्डियान आर्मिजों माने खुंफुंजानाय 132थि खेब जाबाय आरो ना बे दुरान्ड काप ट्रफि देग्लायजों माने खुंफुंजागोन आरो ना ओमफ्राय नै दा नायदो आरो ना नोंथांमोन ओमफ्राय दिन्थिलांबाय थानोसै ओरैजाय दङ नै साखाथियाव ओमफ्राय नै बिथांमोना एनसिसि नि माबा खालामसिगोन आरो ना गिबियावनो नै नायना लादो आरो ना थ' लोगोफोर नायलांबाय था आरो ना नै आं नोंथांमोना फारि फारि दिन्थिलांनो नाजागासिनो दङ